Hello लोगोफोर, गुड मर्निं एवरीवन। आंहा बेरेफुंजानि जोमग्रा गांनैसो सफैदों दे लोगोफोर। ओरैबायदि गुरै माने सफ्ट माने मास्राइसनि आरोना, ओरैबायदि मोजां लानो थाखाय दा गरम बोथोरावहाय नोंथांमोननो नांगौबाला लांफैनो हागोन आंनि दखानावहाय। लकेशना जाबाय क'क्राझार भबानिपुराव दे, ग्रिनफिल्डनि अपोजिटआवहाय। ओमफ्राय आं दायो व्हाइट कालारनिखौ देखायग्रोदों नोंथांमोननो। माखासेथ' आवगोल सफैखानाय दङमोन, ओमफ्राय दा एसे सफैबावदों आरो नायलांनो हागोन नोंथांमोना माबायदि सफैदों नैबेयावहाय। आरो बाटारफ्लाइ माने बाटारफ्लाइनिबो सफैदों, नै नायनो हागोन। बांद्राय पिस नङा, जुदि फसायदोंब्ला लांफैनो हागोन दे। ओमफ्राय जुदि सोरबा अनलाइन लानोबा अनलाइनावबो हरनाय जायो। नै माने बांद्राय माने मोनसे कालारावहाय सफैदों आरोना लोगोफोर। आं एसे बेखेवनानैबो देखायगोन, जुदि नोंथांमोना फसायदोंब्ला थाबैनो स्क्रिनशट खालाम आरो मेसेज खालामबानो जाबाय। मानो होनोबा देरि लायोना हरनो थाखाय। पस्टजों हरोबाथ' एसे गोबाव नांगोन, सोरबाफोर बैसागुनि लानो गोसोबा थ' थाबनो अर्डार खालामनांगोन दे। ओमफ्राय आं मोनसे बेखेवनानै देखायग्रोनोसै। दा आङो ब्लेक कालारखौ देखायग्रोबाय। ओरैबायदि गुरै, बे ग्रे कालारनिसो दे, एकदम ब्लेक बायदि नुफ्लांदों। ग्रे कालारनि ओरैबायदि गुरै, लानो जि मोजांथार। नै आगराहाय बाटारफ्लाइनि आरो। ओमफ्राय नेक्स्टआवहाय नायनो हागोन। ओमफ्राय नै ब्लेक कालार, ओरैबायदि किउट नुदों, ओरैबायदि मोजां नुदों आरोना नै लोगोफोर। सोरबा ब्लेकफोर फसायनाय दोङोबा, ब्लेक लाभारफोर थ' थाबैनो अर्डार खालाम। नै ओरैबायदि मोजां, माने बे जिया बिराद पातला आरोना, पातला नर्मेल, ओरैबायदि लानो मोजां जागोन गरमावहाय। जेबो माने गरम जानाय नङा आरो, जि समायनाखा। ओमफ्राय नै दायो आङो देखायनो नागिरदों येल्ल' कालारनि बेसर बिबार। नै बेखौबो जा समायना नुदों लोगोफोर। आङो माने बेखेवबाय थाथ'ला, माने आं देखायखाबाय नालाय माबायदि। ओमफ्राय नैबे दायो ब्लु कालारावहाय, स्काइ ब्लु ओमफ्राय नैबे पिंक कालारनि जि मोजांखा नैबेबो अनथावथावनो। ओमफ्राय नै व्हाइट कालारनियाबो ओरैबायदि गुरै ना लानो, नै गिर्जाफोराव थांबाबो मोजां लानो थाखाय। ओरैबायदि जुदि फसायदोंबा थाब अर्डार खालाम दे। नै ओरैबायदि सफ्ट। ओमफ्राय बे दायो आङो व्हाइटनिनो देखायजोबगोन आरो। नैबेबो जि मोजांखा, जि समायनाखा। ओमफ्राय बेखौहाय नै माबोरै लायोब्ला मोजां नुयो एसे देखायनानै होनोसै। नै ओरैबायदि लाब्लाबो मोजां नुयो दे लोगोफोर दख'नाजोंहाय। नै जा किउट, जा सिम्पोल। नांगौबा थाबैनो अर्डार खालामनो हागोन।